बिसायख'थिनि खाथि नोजोरावनो एमपि नबकुमार सरनियाखौ लानानै गोख्रै सावरायनाय। नंगौ, फिन आयदाखौ बुरखांदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। नब सरनिया बर' कसारि नङा बे प्रमान जाखाजोब्बाय आरो बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल इनभेलिड बे प्रमान जाखाजोब्बाय। ट्राइबेलनि मानसियाथ' थाबाय आरो बे इलिगेल मानसिया जे दिनै एमपि जाहैबाय आरो बे इलिगेल मानसिखौ जे जोङो माने बोख्लायफिननांगौ एमपिनिफ्राय आरो दिनै एथ' गिदिर मोनसे अर्डार मोनबाय ट्राइबेलनि माने माबानिफ्राय हाइकर्टनिफ्राय बे अर्डार मोननायखौ लानानै जों सुजुबानांगौमोन जोंनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्ममोना दाननांगौमोन खिन्थु बेखौनो दानाखैब्ला बे माबायदि जाथि सिबिग्रा मानसि जाखो। बिथाङा आयदानि सायाव सावरायनाया थिगानो दङ, नाथाय मानगोनां दावराव देख्रेब नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। आथिखालाव आसाम सरकारनि WPTN BC बिफाननि मन्थ्रिया उरखावग्रा ब्रह्म नंलिया। दायो बे बिफानखौ मन्त्रि रनज पेगुआसो सामलायगासिनो दङ। नोंथाङा बर'नि सासे मानिजाथाव आरो हारिनि फारसे साननो हनो गोरों सासे सुबुं, नाथाय बेखिनियाबो नोंथांनाव गैया नामा? आथिखालाव WPTN BC बिफाननि मन्थ्रिया सोर? दिनै बिनि सायावनो थोंजोङै बिथां दावराव देख्रेब नार्जारिखौ फिनजाथाय खालामदों UPPनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। थारैनो नोंथाङा बर' रायजो राजाफोरनो थार बाथ्राखौ फोरमायना हो, मानोना उरखावग्रा ब्रह्मआ आथिखालाव WPTN BC बिफाननि मन्थ्रि नंलिया। मानगोनां आदा दावराव देख्रेब नार्जारिखौ आं जोबोद मान होयो आरो आं बिथांखौ गोबां सासे गोरों मानसि बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खामानि मावफानो मोननाय बा दासिम गोबां बेबायदि खामानि मावनानै अनेक एक्सपिरियेन्सफोर जाबाय होननानै आं मिथिगौमोन। नाथाय नैबे खनसेयाव मैयानि मिडिया बाइटखौ नुनानै आदा दावराव देख्रेब नार्जारिया लासैनो मानो सिरियास नङै जालांखो बा मानो थौले बाथ्रा बुंग्रा जालांखो बेखौ लानानै आङो जोबोद मोनसे कनसार्न जादों। बिथाङा मिथिनांगौमोन जे जोंना मानगोनां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा आसामनि WPT BCनि मिनिस्टार नङा। बेयो मोनसे समाव WPT BCनि मिनिस्टारमोन। दान मोननैसोनि उनावनो बे WPT BCखौ बोखारनानैहाय डक्टर रनज पेगुनो होनाय जादों। WPT BCखौ खावनायाव बोखावदोंमोन BTC आरो नन BTC, खिन्थु दा ज' खालामफिननानै डक्टर रनज पेगुआसो WPT BCखौहाय सामलायगासिनो दं। बिनि अनगायैबो जे जोंहा जे नब सरनिया मानगोनां मेम्बार अफ पार्लियामेन्ट नब सरनियानि जे ST सार्टिफिकेट दाननायनि बाथ्रा, बेयाव आं जेसेबां फरायदों जेसेबां मिथिदों बिथांमोना हाइकर्टआव केस होनानै हिरा सरायनि ST सार्टिफिकेटखौ दाननाय जाबाय होननानै फोसावदोंमोन। नाथाय फोसावनायनि गोबां दान थांनायनि उनावबो दिनैसिमबो नब सरनियानि MP सिटआ दानजायाखै। मानो दानजादिया जोंबो हैरान जादों। उनाव आं मिथिबाय मानसिफोरनाव सोंनानै बा आङो फरायनानै मिथिबाय एसे जे आसलते बिथांमोननि केसनि एगेन्स्टआव कर्टआ जे अर्डार होदों माने जोंनि जे सरनिया कसारिफोर दं, सरनिया कसारिफोरनो ST सार्टिफिकेट होनाङा बा बिथांमोना ST फारिलाइयाव गैया होननानैसो अर्डार होदों। आं जेसेबां मिथियो आंना भुल जायाखैब्ला नब सरनिया बिथाङा सरनिया कसारि हिसाबै सार्टिफिकेट दिहुनाखै, बिथाङा बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट दिहुननानै MP इलेक्सनखौ गेलेदों। गतिके कर्टनि जाजमेन्टआ जाहैबाय सरनिया कसारिफोरा ST नङा होननानैसो बुंदों। नब सरनिया ST नङा होननानै कर्टआ बुङाखै। मानो होनबा नब सरनियाया बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट लानानै MP इलेक्सनखौ गेलेदों। दा बेखायनो बिथांमोना क्लियारिफाइ खालामनाया मोजां। रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैनानै दं। बिथांमोना मोनसे समाव आं खोनादों जे रंजादोंमोन, बाजादोंमोन, बेदर जादोंमोन, पार्टि जादोंमोन जे नब सरनियानि सार्टिफिकेटआ दानजाबाय आरो बिथांनि MP सिटआबो दानजासिगोन होननानै। गोबां मानसिफ्रा बिथांमोननि खामानिखौ मोजां मोननानै दान बरं
दङनि हरदों थाखा फैसा हरदों गामि गामि बिथांमोना फैसाबो कालेक्सन खालामनानै हरदों दा बै बिथांमोना फैसा हरनाय मानसिफोरा मिथिनो लुबैनानै दं जे दिनै गोबाव सम जालांबाय जे नबसरनियानि एसटिखौ दाननाय जाबाय होननानै एमपिआबो दानजासिगोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन दिनैसिमबो मानो दानजायाखै नबसरनियानि एसटिआ बेखौसो जोङो मिथिनो लुबैनानै दं रायजो राजाफ्रा जोंबायदि सादा बुसा रायजो राजाफ्रा आरो बिथाङाबो दा बुंदों जे फैगोन समाव नबसरनिया एमपि इलेक्सन गेलेनो मोननाय नंला होननानै गमामायैनो गेलेनो मोनबावोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौसो आं सोंनो लुबैदों। गोजोनथाव रादाब नोंथांनि बायदिसिना जेंनाखौ सुस्रांनायनि लामाखौ दिन्थिनानै होनो मुस्रि सरबा बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव नुजाथिफैदों। बिसि फिसायनि जेंना खामानिनि जेंना जानाय खामानियाव हेंथा सुथुरखौ लानानै जायखिजाया नंगुबै जेंना नुजाथिदोंब्ला बोस्रांनानै लानो ज्योतिषी आरो आध्यात्मिकगिरि मुस्रि सौरभखौ लोगो हमनो हागोन। दान मोनफ्रोमबो इंराजि दाननि 23 खालाराव क'क्राझारनि आरएन रोडनि साखाथियाव थानाय साहारा लजआव मुस्रि सौरभखौ लोगो मोनगोन। बेनिखायनो नोंथांनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सिगां बुकिं खालामनो 09547084224 मबाइल नम्बराव जगाजग खालामनानै बुकिं खालामनो हागोन।